खुलुमबाय लोगोफोर आसाम पुलिस SI Examination 2022 SI नि एग्जामा दिनै 24 एप्रिल 2022 सानडे जानानै थांबाय। बे एग्जामाव जानानै थांनाय आं 25 टा GK कुइसननि एन्सारखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। बे 25 टा GK कुइसननि मादावहाय नोंथांमोना बबे कारेक्ट जाखो बेखौ नायदो आरो नोंथाङा बेसेबां मार्क मोननो हादों बेखौ केलकुलेसन खालामनानै लादो। अब्ला फै जों बे 25 टा GK कुइसनखौ जोङो नायनोसै आरो बिनि एन्सारा मा जायो बेखौबो नायलांसै। कुइसन नम्बर 1 आव दङ फार्स्ट मेडिकेल कलेज इन आसामा बबे जायगायाव दंमोन होनबा आसामनि फार्स्ट मेडिकेल कलेजआ जोंना दंमोन अबावहाय बियो डिब्रुगड़आव दंमोन आरोखि, जायखौ जों आसाम मेडिकेल कलेज होननानै बुङो। बे 1947 आव गायसनजादोंमोन बा बेनि कारेक्ट एन्सारा डिब्रुगड़ जागौमोन। दाना नेक्स्ट कुइसना उल्टां फाल्टां जानो हागौ, नाथाय नोंथांमोना नायनानै लादो। मिबु गालु गस्लाखौ सोर जातिया गानो बेबायदिबो फैदों, होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन बेयो मिसिं जातिया बेखौ गानो। दा नेक्स्ट कुइसन आव बेयाव दंमोन हु इज द फार्स्ट गवर्नर अफ आसाम आफ्टार इन्डिपेन्डेन्ट, बा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन बे मोहम्मद सालेह आकबर हायदारि बेयो। नेक्स्ट कुइसनाव दङ बे हु वाज द फाउन्डार अफ कोच dynasty, कोच फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन बेबायदिबो फैदोंमोन, बा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो मा बिश्वा सिंह। दा नेक्स्ट कुइसन पलासि दावहाया माब्ला जायामोन बेबायदिबो कुइसन फैदों, बा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन 1757। दा नेक्स्ट कुइसन आयरन मैन अफ इन्डिया होननानै सोरखौ मिथियो बेबायदिबो मोनसे कुइसन फैदोंमोननो, अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बबे मोनसेखौ होआमोन मोनब्रैनि मादावहाय, अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा नायनानै लादो नोंथांमोना होनायजों मिलायगोन ना मिलायाखै। बे जाबाय सरदार वल्लभी पटेल, बेनि कारेक्ट एन्सारा सरदार वल्लभी पटेल। दा नेक्स्ट कुइसन हु रट प्रहलाद चरित्र, प्रहलादा चारित्रखौ सोर लिरामोन, बे राइटारनि नामखौ जोंनो बासिनाय फैदोंमोन, होमब्ला बिनि राइटारा जागोन जोंना हेमा सरस्वती, बा हेमा सरस्वतीया बेसेबां अप्सनाव दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन। दा नेक्स्ट कुइसन बरदलै ट्रफिया माब्लानिफ्राय जागायजेनामोन आसामाव बेबायदिबो मोनसे कुइसन फैनाय नुदोंमोन होननानै आंनो फोरमायहरदों लोगोआ, बा बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना 1952 निफ्राय बियो जागायदोंमोन बरदलै ट्रफिया। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदोंमोननो आसाम एसोसिएशन वाज फर्म इन, थारमाने आसाम एसोसिएशनखौ माब्ला गायसनामोन, होमबा बिनि कारेक्ट अपसना जोंना 1903 मोन। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदोंमोन हु वाज द फाउन्डार अफ जरहाट सर्वजनिक सभा, जरहाट सर्वजनिक सभाखौ नि फाउन्डारा सोरमोन बेबो फैदों, होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जगन्नाथ बरुवामोन, होमबा जाय अपसनाव जगन्नाथ बरुवाया दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सारमोन। दा नेक्स्टआव दंमोन आसाम महिला समिति, आसाम महिला समिति वाज फर्म इन, माने आसाम महिला समितिखौ माब्ला गायसनामोन बेबायदि फैदोंमोन, अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन 1926 मायथाइयाव। दा नेक्स्ट कुइसन जयसागर फुख्रिखौ सोर लुदोंमोन, होमबा जयसागर फुख्रिखौ सोर लुदोंमोन बेबायदि कुइसन फैदोंमोननो, होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना सोर आहम किं रुद्र सिंहाया बेखौ लुहोदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन which was the first talkie feature film of India बेबायदिबो फैदोंमोन, बा राव गोनां फेसार फिल्म अफ इन्डियानो, बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन आलाम अर, जाय 1931 आव ओंखारदोंमोन, बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन, जाय अपसनाव बेयो दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सार। दाना नेक्स्ट कुइसन बेयाव नेक्स्टआव फैदोंमोन रातनाम्बर नेशनेल पार्कआ बबेयाव दं, बा रातनाम्बर नेशनेल पार्कआ बबेयाव दंमोन बेबायदिबो फैदोंमोननो, होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन राजस्थान स्टेटआव बेयो दङ। दाना नेक्स्ट कुइसन नामा गसाआव मोनबेसे गसा दं बेबायदिबो कुइसन फैदोंमोन, बा नामा गसाआव मोनबेसे गसा दं बेनि कारेक्ट एन्सारा जोंना 1000, बेयो बबे अपसनाव दंमोन बेयो बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन।
The next question. 6 number or 16 Bell Metal Industry famous place of Assam. Assamनि बबेयाव Bell Metal Industry famous जानाय जायगा बेखौ सोंदोंमोन बा बेनि दंमोन अबाव सर्तेबारियाव जाय बरपेटा डिस्ट्रिक्टआव दङ बा बेनि कारेक्ट एन्सारा सर्तेबारि जागौमोन. The next question. रेड क्रस डे खौ माब्ला फालियो बेबायदिबो क्वेश्चन फैदोंमोन बा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो 8 मे 8 मेआव रेड क्रस डे खौ फालियो. The next question. The Scotland of the East होनना बबे रायजोखौ बुङो बा the Scotland of East होनना जोङो अबेखौ मोनथियो शिलंखौ मोनथियो बा बेनि कारेक्ट एन्सारा मा जागौमोन शिलं. The next question दङ बबे आयेनखौ एन्टि टेरर ल होनना मानियो बेबायदिबो फैदोंमोन बा बेनि कारेक्ट एन्सारा आनलफुल एक्टिभिटिज प्रिभेन्सन एक्ट 1967 UAPA अपसनाव UAPA होनाय दंमोनब्ला बेयो बेनि कारेक्ट एन्सारमोन. The next question. 20 number question दं COVID-19 is causes due to बेखौथ' बयबो हाखागोन बेनि कारेक्ट एन्सारा मामोन भाइरास. The next question. बबे दैमाया यारलुं थि संप' मुंजों मिथिजायो बा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौ मा ब्रह्मपुत्र रिवर. The next question. 2022 नि ICC Under 19 क्रिकेट वर्ल्ड कपआव इन्डियाया बबे हान्जाखौ फेजेननो हादोंमोन बा बेयावबो मोनब्रै अपसन दंमोन दाना बे मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन इंलेन्ड. The next question. Moamoriya revolution was started in Moamoriya बिग्रायनाया माब्ला जागायामोन बा बेयो जागोन 1769 आव जागायदोंमोन. The next question. 24 दं फेशन रेभलिउसन हिर'शिमा माब्ला जादोंमोन होनब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन माने फाउन्ड दैदेनगिरिसोमोन बेयो नटाम ब्रन बेनि कारेक्ट एन्सारा. The next question दं नेम द अर्गान ह्यूमन बडी गेट इफेक्ट हेपाटाइटिस माने मानसिनि बबेयाव हेपाटाइटिसा जायोमोन आरोखि बबे अर्गानाव होमबा बियो समफ्ल'आव जायोमोन लिभाराव. बेयावनो 25 टा कुइसननि एन्सारखौ होनाय जाबाय नोंथांमोना बेसेबां हाखो एबा मोनबेसे जादोंमोन बेयाव बेखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय. But thanks for watching.